खुलुमबाय बे समाव मरिगाव जिल्लानि कुसुतुलि दुलाय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि ब्रैथि सावरायमा जथुमाव जों दंफैयो आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं गासैबो नुथायखौ दिन्थिफुंनो खावलायबाय बे समाव जिहेतुके ब्रैथि सावरायमेल दुलाय बाथौ गुथुमनि लाइमोन आफादनि जा सावरायमेल सोबाय थादों मरिगाव जिल्लानि कुसुतुलियाव दिनै साननैनि हाबाफारि सफैबाय बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बानजाय आफादनि माखासे दैदेनगिरि बानजाय आफादनि मावसोम हान्जा बिथांमोनखौ लोगो मोन्दों जों बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्रा मिन्थिनो लुबैबाय गिबियावनो बिथांमोनखौ जों बरायना बाथौ बिमुसाराव खुलुमनाय थाबाय साननैनि हाबाफारिजों नंगौ मरिगाव जिल्लानि बे कुसुतुलि गेलेग्रा फोथारावहाय दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि धोरोमारि सावराय जथुम सोलिबाय थादों बे हिसाबै नोंथांमोना बानजाय आफादनि बानजायगिरि हिसाबै बे मेलखौ खुंनानै माबायदि मोनदांदों जोबोद मोजां जों मरिगाव डिस्ट्रिक्टनि कुसुतुलि बियाबावहा दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि बोसोरनि जोबथा 30 आरो 31 2001 आव बे सावरायमा मेलखौ ब्रैथि सावरायमा मेलखौ खुंनो हानायावहा जों जोबोद मोजां मोनदों आरो नोंथांमोननिसिम जोंनिबो गोजोननाय थाबाय जों नाजादो जेसाखि हाया मोनो नाजानो जोंनि आफादफ्रा फारियै हाबाफारिफ्रा जोबनो हमबोदो आरो जोङो जेसेबांखि हाया मोनो जों नाजादो बे कुसुतुलि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि जि मोनसे हाबाफारि सोलिबाय थादों साननि हाबाफारिजों दिनै जोबथा साननि हाबाफारि दसे उनाव गेवलां मेल हाबाफारि जागोन बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना बे कुसुतुलि ओनसोलनि धोरोमारि रायजो राजाखौ बे हाबाफारिनि गेजेरजों माबायदि सांग्रांथि मोनसे परिबेस फैगोन होननानै नोंथाङा खावलायदों जोबोद मोजां जों बे परिबेसजों बे एनभाइरनमेन्टजों जोंनि एलेकायाव थानाय जोंनि बे लाहिगादहा थानाय गासै बर'आनो आरो गासै मानसिफ्रानो जाहाथे जोंनि बे बाथौ धोरोमखौ आजावनानै माने गोजौ मोजाङै मोजां आजावना लागोन होननानै आरो लाखादोबो आरो फैबाय थागोन होननानै आं सानो बे जथुमायावहाय जिहेतुके 27 जिल्लाफोर दङ होननानै मिन्थिना मोननाय जादों आरो बे जथुमायाव बेसेबांखिनि थान्दै आरो बेसेबांखिनि जिल्लाया बेवहाय बाहागो लादों होनना नोंथाङा बानजाय आफादनि बानजायगिरि एसे फोरमायनो नागिरदों गासैबो डिस्ट्रिक्टनि थान्दैफ्रा बिथांमोना माखासे उसुबिदानि सफैनो हायाखैब्लाबो जोंनि बेवहा 200 थान्दै माने दङ 20 जिल्लानि थान्दै बिथांमोना बाहागो लादों 20 जिल्लानि 200 थान्दै बाहागो लाफैदों जिहेतुके नोंथाङा कुसुतुलि जिल्लानि बे ओनसोलनि सासे गेदेमा आरो बानजाय आफादनि बानजायगिरि हिसाबै दिनैनि बे हाबाफारियाव जिखिनि आलासिफोर फैगोन बे आलासिफोरनि सायावहाय नोंथाङा माफोर बुंनो सानदों नामा बे जोबोद मोजां जों माखासे आलासिखौ जों बे आफादाव लिंदों जोंनि बे गेवलां मेलावहा बिटिआरसि प्रमद बरुवा दिनै फैनो खोथामोन बिथाङा बिसेख उसुबिदानि कारणे सानसे सिगाङावनो फैनानै जों नुजाफैबाय जों जोबोद मोजां मोनदों आरो रायजोफोरा आसा खालामदों बे मिटिंखौ खुंफुंनायावहा माने जोबोद बाहागो होदो आरो बे दा गेवलां मेलायाव जिहेतु जागोन बेवहा गासै आलासियानो जोंखौ सफैगोन होननानै जोंखौ रादाब होदो नोंथाङा बे बानजाय आफादनि बानजायगिरि हिसाबै दिनैनि गेवलां मेलाव माबायदि रायजोफोरखौ लुबैदों आरो नोंथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाखौ मा खावलायनो सानदों आं मोनसेखौनो लुबैयो आरो मोनसेखौनो खावलायो गासै रायजो राजायानो जोंनि बे गेवलां मेलावहा जोंनि बे धोरोमारि जिथु गेवलां मेल जागोन बेयाव गासैबो जोंखौ बाहागो लागोन आरो जोंखौ मदद होगोन होननानै आं सानो